लकसभानि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि मोनफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो दोलोनि बिजाथिया थियारि जाना दं आरो मोनफ्रोमबो दोलोआनो गोब्राब खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना सेथि, नैथि आरो थामथि खोलोबनि बिसायख'थिया जानो बारा सम गैलिया। बेनि थाखायनो मोनफ्रोमबो दोलोआनो गावबा गावनि दोलोनि बिजाथिखौ लाना देरहासारनांगौनि थांखिजों गोब्राब खामानि मावनाया सोलिगासिनो दं। बबे समस्थियाव सोर बिजाथिया बबे दोलोनि जाना गेलेगोन बे समाव नोंथांमोननो मिथिहोनो लादों बड'लेण्ड ओनसोलनि रादाबा। गिबियावनो नोंथांमोननो मिथिहोनो लादों क'क्राझार लकसभा समस्थिनि बिजाथि। 1 नं क'क्राझार एसटि लकसभा समस्थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारिया गेलेगोन आरो बिपिएफ दोलोनिफ्राय गेलेगोन खाम्फा बरगयारी। बेजों लोगोसे आइएनसि एबा कंग्रेस दोलोनिफ्राय गर्जन मुसाहारि बिथांमोनहा। डिब्रुगड़ लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन सर्बानन्द सन'वाल आरो एजेपि हानजानिफ्राय लुरिनसुति गगৈ। जरहाट लकसभा समस्थियाव गेलेगोन बिजेपि दोलोनि तपन कुमार गगৈ आरो कंग्रेस हानजानिफ्राय गौरब गगৈ बिथांमोनहा। लखिमपुर लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन प्रदान बरुवा। नाथाय कंग्रेस दोलोनिफ्राय सोर बिजाथिया गेलेगोन बेनि दासिमबो मुंखौ फोसावनाय जायाखै। बे समाव काजिरंगा लकसभा बिसायख'थिनि बिजाथिफोरखौ मिथिहोनो लादों। काजिरंगा लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय कामाख्या प्रधान तासा आरो कंग्रेस दोलोनिफ्राय रजलिना तिर्की बिथांमोनहा गेलेगोन। सनितपुर लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन रनजित दत्त बिथां आरो कंग्रेस दोलोनिफ्राय प्रेमलाल हुमजु बिथाङा। बेनि उनाव मिथिहोनो लादों दरं उदालगुरि लकसभा बिसायख'थिनि बिजाथि। दरं उदालगुरि समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन दिलीप शइकिया बिथां, बिपिएफ दोलोनिफ्राय गेलेगोन दुर्गा दास बर' बिथां आरो कंग्रेस दोलोनिफ्राय माधव राजबंशी बिथांमोनहा। बरपेटा लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन पनिपुकन चौधुरी, बेनि उल्थायै कंग्रेस दोलोनिफ्राय तिब्ब बाइग' बिथाङा। सिलचर लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन परिमल शुक्ल बैठ, बेनि उल्थायै कंग्रेस दोलोनिफ्राय गेलेगोन सूर्यकान्त सरकार बिथाङा। गुवाहाटी लकसभा समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन बिजुली कलिता मेथि आरो बिथांनि उल्थायै कंग्रेस दोलोनिफ्राय गेलेगोन मीरा बरठाकुरा बिथांमोना। नगाव समस्थियाव बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन सुरेश बरा बिथाङा आरो एआइइउडिएफ हानजानिफ्राय आमिनुर इस्लाम, बिनि उल्थायै कंग्रेस दोलोनिफ्राय गेलेगोन प्रद्युत बरदलै बिथाङा। धुबरी लकसभा समस्थियाव गेलेगोन एआइइउडिएफ हानजानि जानानै बदरुद्दिन आजमल, बेनि उल्थायै कंग्रेस दोलोनि जानानै लकिबुर हुसेन बिथाङा। करिमगंज लकसभा समस्थियाव एआइइउडिएफ दोलोनि जानानै साहाबर इस्लाम बिथां आरो बिजेपि दोलोनि जानानै कृपान्द माइला बिथां आरो बिनि हेंथायै कंग्रेस दोलोनिफ्राय गेलेगोन हाफिज रहमिद आहमेद चौधुरी बिथाङा।